अन्नानै बुंनाय ना अन्नानै बुंबा आरो बिदिनो जाखागोन बिदिनो थानिसै होननानै थाबाय थायो अन्ना बुंबाथाय थाथोंसै नो बाय बुंनाङो नोङो लेथ्रा नुबाय दे बोरैबा नुबाय खुलुमबाय लोगोफोर माबोरै दङ आसा खालामबाय मोजाङैनो दङ होननानै आंबो एसे मोजां नङा न'आव एखानैसो डिउटिया बिराद भिरखाय अखारनो खमाय मोनाखैमोन दिनै डिउटि गैयैखाय अखारबाय आरो मा फुङाव थाङो आङो फुङावनो अखारलाङो आरो बेलासेसो न'आव नुजाफैयोमोन थ' बेखायनो बुरैनि माखांखां दिनै आलासे मोजांके नुनो मोनाखैमोन आरो नायनोबो खमाय मोना फुङावनो उथिना थाङो मुब्रुसि दुगैयाबो आरो माखां साखांबो सुवा इनाव फायनानै आरो खोमसियाव माखांखौ मोजां नुवाना थ' दिनै डिउटि गैया दिनै अफ न'आवनो दोङो न'आव थानायखै लिनाय खासेया मा अबस्था देलायस होननानै बोला बहुत दिन नोङो सानाव मोजांके नुवाखै दिनै नायनानै ला माला देलायना थादो मानो देलायनांगौ दिसन आरे बरबो थांनो मोनलेबालाय बोरैबो थांनो मोनो लकडाउन बोरैबो थांनो मोनाना न'आवनो थानानै नाय सत्रि गानसो नायखिथिदो माबालै माथिबो धान्दा मारिगोन होननानै गोदो रावखौबो नाया जाथों होननानै बिदि आरो बाकिफोराबो बिदिनो खामोजां थगायनाङा गावनि हिन्जावखौ नाय बेसे खस्थ' खालामनानै साफा गाननानै दिनै एकदम मोजांके नुजादो बहुत दिन नुनो मोनाखैमोन ना सानाव नुवा हरावसो नुयो खोमसियाव मवा गोसोम नुयो आं बुंलायो इखो मानो गोसोम जादों मा खालायना नङा गोसो नङा बागरनानो थालायबायमोन आं मानसिनि माखा दे गोसोम नुयो फुङावनो थाङो आरो फुङाव आरो माखां सुवाना साफा जाना थायाना फायनानै नुबायो खोमसि गोसोम दिनै साफा इगिदिन थाबाय था इगिदिन साफा जाना थाबाय बादालि सला मा सला इयो बादालिबाबो बिरनो हाग्रा बादालि नङा हाथायाल' बादालिनि गोदै बाखि गाङा बादालिनि खामानि गैया हाथायाल' बादालिनि गोदै नै बेदर जाग्रा हाथाय बेदर लोगोफोर माबोरै दोङो आं बे साननैसो नै न'आव थानानै बिराद मोजां खामानि मावबाय खानायखौबो एसे लाव होबाय आं नै खानायानो गाल्लाव खामबाय एसे पियाज रोसि लानांगोन पियाज रोसि लाबा खानाया गाल्लाव जायोथ' पियाज रोसि बुरिया लायलायनो खानाय बायगले पियाज इमान दाम जाबाय दा आरो पियाज एकदम दे लाबाय थायो इमान देना लाबा आरो म मोननो यार एसे गाल्लाव जाबाय बारा बिराद सत्रि जादों इखायनोसो न'आवनो थायो खामानि माना बुङो दा नै लकडाउन जादों नों खानाय स्ट्रेट खालामनाय क्रिम लाबाय थांनो खानाय स्ट्रेट खालामनो थ' लोगोफोर बियो हेयार स्ट्रेट खालामनो ओंखारबाय आरो हेयार स्ट्रेट खालामनो इमान इजि नङा मिथिबायना हेयार स्ट्रेट इजि नङा नों थांनानै जनाल'सो थाबाय थानांगौ पार्लाराव जनाल'सो थाबाय थानांगौ बुंबानो मानिगोन नामा आं नुवाखै नामा हेयार स्ट्रेट खालामनाय हिनजावफोरा एकदम हेयार स्ट्रेट खालामनानै जिथिया बिउटि पार्लारनिफ्राय ओंखारगोन इथिबो गिदिं आरो खरा थाबाय थायो मिथिगौ हा आरो दैबो लोंनोबा गोदनै आरो सिदा थाबाय थागोन खांलाङो मानसिया माने खर' ओरै मावबा खानाया खेंख्रा जागोन ना थ' जानायावबो गासिनो ओरै जागोन दै लोंनोबो ओरै जागोन माने ओरैबो जालाया बहुत खस्थ' मिथिगोन ना मिथिया आरो जेथिया हेयार स्ट्रेट खालामजायो मोजां पार्लारनि जाय टेकनिशियान बोग्रा मानसि बियो एक्सपिरियेन्स थाबासो रोङाबा बेसां बोयो नैथि बोलाय बिराद मानलायो सालायो थ' बिगिदिनो खानायखौलाय बोबालाय खानायाव साखागोन नोंहा हाथाय साफा खालामनो थाङोना मानसिफोरा हाथाय गिदिर जिथिया बिजिदो सुगासिनो सुनायो साफा मोनो मेरा मुंह बदबूदार रहने दो मेरे सफाई नहीं चाहिए बिदिनो जिथिया हेयार स्ट्रेट खालामनो थाङो जिथिया खेबबो जायो तिथिया आंनि हेयार स्ट्रेट जायाबाबो जागोन दे बिदिनो थांनिसै ना सिदारै खालामना लागोन आरो एकदम गोदनै स्ट्रेट आरो ओरै थांगोन आरो खायबा खुग्लुमना उरुबा नांगो गन्थ'आनो सेबथा जादों खानाया खेंख्रा जानाङा बिदि आरो नङाबा बुंनांगो खानथाम खस्थ' नोंनियाथ' खस्थ' गैया नोंथ' गोदनाखारि लानानै थाबायबाय हागोन प्रब्लेम गैया जोंहासो प्रब्लेम ना नुनाय मानसियासो प्रब्लेम ना नों आरो आखामबो संनो बागोन दुगैनोबो बागोन माखांबो सुनो बागोन माखांबो सुलाया खानथाम बिदिबालाय रेकमेन्ड खालामना हरो खानथाम खर' सुनाङा खानाय सुबाथाय
खानाय खेंख्राबो जानो हागोन मानोना 7,000 बा 3,000 टाका खरस खालामदोंथ' बेबायदि हदाय फुंनि मानानि भगबानखौ प्रार्थना खालामबाय था गावनि सिदा जागोन मिथिबाय जाय गथ'फोरा हामाखै खानायखौ सिदा जानो लुगैयो भगबानखौ प्रार्थना खालाम जाय खानायखौ सिदा जानो लुगैयो दुर्गा माखौ नङा काली माखौ खुलुम माने खानाया सिदा जागोन देख मानसिखौ मायबा मोनसे खालामनो कारणे बिखौ बा इनसाल्ट खालामनांगौ इनसाल्ट खालामबासो मानसिया मा मरेला बुस्ट आप जायो आरो आंखौ बासिबाय थादो बासिबाय थादो अननानै बुंबा आरो बिदिनो जाखागोन बिदिनो थानोसै होननानै थाबाय थायो अनना बुंबाथाय थाथोंसैनो बाय बुंनाङो नोङो लेथ्रा नुबाय दे बोरैबा नुबाय अमुक खोनाय नांबायाबा गावनो कन्ट्रल जायो आंनि दाबाय मेडिसिन बिदिसो दा दाख्लै जायै एसे मटा जाबाय खमिबाय बिराद बुखिबाय लोगोफोर खानब्रै खानबानि बाथ्रानि जमा जाना दंमोन गाख्राव दिहुनजोब्बाय आङो खमाय मोनाखैमोन नालाय डिउटियानो इमान भिर दा इलेक्सनथ' सोलिबाय थादों नोंथांमोना मिथिदो गासैबो मानसि इयाव थांजोबना दोङो थ' मालायनि खामानिखौबो सोरबा मावनो गोनां जायो बेटा एसे मत करे मालायनि खामानिफोरखौ मावनो गोनां जायो भिर भाराक्का बारा जायो लोगोफोर बेसाननिसे माने मियानिफ्राय बियो न'आव दोङो आरो मानो होनबा बिसोरनियावबो सासे बिदि अफिसाव थायोमोन बे अफिसाव सासे बोराय सासे आरो कमान्डेन्ट सासे कभिड पजिटिभ ओंखारदो आरो थ' बेखायनो इसोरखौबो साननैसे न'आव दोनदो आरो आइसोलेसनाव दोनदो इसोरखौबो दा अफिसखौबो सिल खालामना दोनदो थांथ'नो होआखै आरो ओंखायनो एसे रेस्ट मोनदो थेवब्लाबो दोनथ'दों जोंनिफ्रायबो गोजान खानांगौमोन माबा एक्चुअली आङो ससियेल डिस्टेन्सिं बिराद मेंटेन खालाम मानोना जाबो बेटा सासे दङ बुरै सासे दङथ' बेखायनो बिराद ससियेल मेंटेन बुरै सासे माने मार बुरै सासे बिले नोंबा खोब सिख्ला गदि नाङो गावखौनो नङा बुरै सासे माने मारो बुरै नोङो बुं बुरै सासे बिले बुरै तो जियानो जाया मानो और हाँ बेटा बोलो इसे तलवार बड़ा है हाँ ठीक है तो माबा या दा जोंनि अफिसाव आरो सासे साहाब दंमोन COVID-19 पजिटिव ओंखारदो बिनिया माबालै एक्चुअली सर्दी खांसी और बुखार बाय दोङोमोन आरो जोंबो बुंबाय साहाब खेबसे चेक खालामना नायना बारा थाङाबोन जबरदस्ति जों नेगारहरबाय चेक खालामनो कोविड पजिटिव अखार मारबाय रियेल कोरोना जाबाथाय अक्सिजेन लेभेला बिराद डाउन जायो हां लानाया जाबाथाय गेदैनो आरो कोरोना जादोंना मिथिनाय लोगो लोगोनो मानसिया कन्फ्यूजन जायो आरो गिनाया बारा जायो हार्टफोरा ब्रिदिंआ बारा जायो हार्ट धक धक धका बारा जायो बिगिदियाव मानसिफोरा हार्ट एटेक जानाबो थैयो और बीपी फोर थानायफोरा एसे खस्थ बा हार्ट एटेक थानायफोरा बा सुगार थानायफोरा बेखायनो आरो अस्थमा थानायफोरा मानसिफोरा बासिनाया चान्सआ बहुत कम आरो रियेल कोविड जायोबा दाइनोबा सिस्टेम जाबाय आरो सोरबा सर्दी खांसी बुखार नर्मेल भाइरल फीवराबो जुदि कोविड टेस्ट खालामोबा कोविड ओंखारखादा 110% आरो बि पेरासिटामल और मा इसा नर्मेल मायबा मायबि मेडिसिनफोरजोंनो हामबाय थादो एसे डाउटबो जायो यार किन्तु डाउट जानानै आरो थानोबो नाङा मिथिबाय गरम दै लों जानाय लोंनायफोरखौ मेनटेन खालाम जेरै मेरै कोविड जामारदो बारायफोरा हस्पिटालाव थाङो अक्सिजेन लेभेल डाउन जायो 10 जन 20 जन एके टाइमावनो पेशेंट फैयो आरो बेड एभेलेबल गैया अक्सिजेन एभेलेबल गैया सोर खासेखौ एडमिट खालामनो यार हस्पिटालाव नुनाय मोनदों एकदम जा मानसिफोरा फाइनानि मान नखरनि मानसिफोरा जि गाखरबायबाय थायो जानिखि एडमिट खालामना आखाइ थिखांनाय डक्टराबोला जायनि रिपर्ट खालामैथां जोङो ट्रिटमेन्ट खालामनाय आरो डक्टराव माबा हस्पिटालाव एकु एभेलेबलानो गैया बुस्थुफोरानो माबायदि एडमिट खालामगोन मानसिफोरा हस्पिटाल हनमुखआव थैसोयो आरो हस्पिटाल नुबा बिराद दुखु नाङो आरो लोगोफोर आं जेरैबायदि बुंदो दा हालका फुलका जे पेरासिटामलजोंनो हामदो माबा मेडिसिनजोंनो हामदो नोंसोरबो बिदिनो एक नङा ना टेनसन लायालासिनो थाना बहुत डेन्जार किन्तु जाफ्लांबा सर्दी खांसी बेमार जाफ्लांबा कोविड पजिटिव ओंखारोबा हस्पिटालाव लाना हांगोन इनो मोजां चेकआपबो खालामनाय नङा हिन्दु मुस्लिमा माबायदि नांलायबा हिन्दुदो मुस्लिमदो नांलायबा माबायदि कोरोना जाबाथाय हिन्दुनि कारणे मुस्लिम आरो मुस्लिमनि कारणे हिन्दु बायदि कोरोनाया तो बेनिखायनो अलर्ट थायो लोगोफोर बाय एसे डायलग मारिबाय साता लोंनि एसे रेस्ट लानि फायलायगोन एखानिसा बाय एसे लाखै सम मोनलायसिगोन सम मोनबा बिदिनो भिडिअ बनायलायगोन लाखै तो भिडिअखौ लोगोफोर एसेयावनो फोजोबलायनोसै लोगो मोनलायगोन जय बर' हारिनि जय
खुलुमबाय खुलुमबाय सेलु दै माबा आखाइफोरा गिदिर थाङो मालाबा गाज्रि मोनना लोगोफोर निमा बिनाय थाबाय आरो बाय बाय आं ओरैनो डुप्लिकेट बुस्थु थ'रि नोंनो ओरिजिनेल बुस्थु खनानिसो खनानि दैल' हमनाय